Hello everyone, welcome back to my channel. आंनि चेनेलाव फिन खनसेबाव बरायफिनबाय। दिनै जों क्लास 10 नि मैथमेटिक्स नि चैप्टार 1 नि सोंनाय बिरां एबा एक्सारसाइज 1.2 नि नैबे ब्रैथि सोंनाय फोर्थ नम्बरनि क्वेश्चंस बेखौ जों सल्व खालामगोन। बिनि सिगां आं नोंसोरनो फोरमायनो सानो जे आं नम्बर 1, नम्बर 2, नम्बर 3 बे मोनथाम क्वेश्चंसफोरखौ आं सल्व खालामनानै होखांबाय। जुदि नोंसोर बे सल्व खालामनायखौ नुवाखैब्ला दा नायबाय थानाय भिडिअनि डिस्क्रिप्शननि गाहायाव आं लिंक होनानै दोनदों। बे लिंकफोराव थुनानै नायबानो जाबाय। नङाब्ला जुदि नोंसोरो नैबे खनायाव लिंक नुदोंब्ला दायो बे लिंकआवबो थुनानै नायहैनो हागोन। स' नायलां होमबाना साबसिन बुजिगोन नोंसोरो दिनैनि बे 4 नम्बरनि सल्व खालामनाय क्वेश्चन्सखौ। दायो जोङो माबोरै सल्व खालामनांगौ नायलांसै। गिबियावनो बर' मिडियामनि क्वेश्चन्सखौ जों नायग्रोगोन, बिनि उनाव जों इंलिश मिडियामनि क्वेश्चन्सखौ नायगोन। मानो होनब्ला बे मोनसे भिडिअनि गेजेरजोंनो आं बर' मिडियामाव फरायनाय आरो इंलिश मिडियामाव फरायनाय मोन्नैबो मिडियामाव फरायनाय फरायसाफोरखौ नायनानै बानायनाय जादों। ओंखायनो आं मोन्नै मिडियामखौबो नायफानानै एन्सारखौ होलांफागोन। अके, स' नायलां। नाम्बार 4 आव दङ जोंहा होनाय दं दि HCF 306 657 इक्वल टु 9 LCM 306 657 दिहुन। जोंहा HCF खौ होनाय दङ, LCM खौ दिहुननांगौ। मोननै अनजिमानि HCF खौ होनाय दङ, बै अनजिमानि जोङो मा दिहुननांगौ? LCM। HCF आरो LCM आ मा जिनिस आं अलरेडि नम्बर 1, नम्बर 2, नम्बर 3 बे मोनथाम क्वेश्चन्सखौ सल्व खालामनायाव नोंसोरनो एसेब्लाबो फोरमायबोखाबाय। बेफोरखौ नायनोबानो नोंसोरो HCF आरो LCM आ मा बेखौ बुजिगोन। आं बे भिडिअ बुजायबाय थाला। इंलिश मिडियामनि क्वेश्चन्सखौ नायग्रो। गिभेन डेट HCF 306, 657 equal to 9, find the LCM, that is 306 and 657. So we have to find LCM and HCF is already given. So माबोरै सल्व खालामनांगौ नायलांबाय था। जेब्ला बेबायदि टाइपनि क्वेश्चन्स फैयो अब्ला नैबे फर्मुलाखौ गोसोआव लाखिखा नोंसोरो। बे फर्मुलाखौ बाहायनानै जोङो दिनैनि बे 4 नम्बरनि क्वेश्चन्सखौ सल्व खालामगोन। बे फर्मुलायानो जाहैबाय HCF A, B into LCM A, B equal to A into B। मा बुंनाय जादों बियो? A, B माने जायखिया मोननै अनजिमा, जायखिया मोननै नाम्बार, गोसोआव लाखि। बेवहाय A, B जों फोरमायदों। जायखिया मोननै अनजिमानि HCF आरो बै मोननै अनजिमानिनो LCM खौ जोङो जुदि सानजाबोब्ला, माल्टिप्लाइ खालामोब्ला मा मोनो? बै मोननै अनजिमाजों सानजाबनानै मोननाय बेजों मा जाहैनो? समान मोनहैयो। थारमाने मा बुंनाय जादों? आं मोजां बुजायनो नोंसोरनो नायलांबाय था। बे फर्मुलाया नोंसिनि बिजाबावबो दङ। नै HCF A, B into LCM A, B equal to A into B। प्रेक्टिकेलि बुजिनो थाखाय नैबेखौ नाय। 6 आरो 20 नि HCF आ 6 आरो 20 नि LCM जों सानजाबनानै माल्टिप्लाइ खालामनाय जेसेबां मोनो बियो माजों समान जायो? 6 आरो 20 जों सानजाबनानै मोननायजोंनो समान जायो। क्लियार जाबाय? स' नायलांबाय थादो बोरै सल्व खालामनांगौ। अके, गिबियावनो लिरग्रोदो होनाय दं। नोंनो मा होनाय दं बेखौ लिरना लाग्रो। गिभेन जोंनो मा होनाय दंमोन? HCF खौ होनाय दंमोन दै। HCF 306 and 657 equal to 9 होनाय दंमोन। अके, जोंखौ मा सोंदों? LCM 306, 657 equal to बेसेबां बेखौ सोंदों। स' बिनि थाखाय जों मा लिरनोसै? जेहेतु सिन्स इंलिश मिडियामफोरना HCF हेन्डराइटिंआ एसे दाउस्रि एरनाय जाबाय आंनिया, सरि फर डेट, इनटु LCM नै इकुवेल टु मामोन? 306 into 657। जों बेखौ मानो लिरनो हाखो? नैबे फर्मुला बाहायनानै। बेयाव EB माने मा? EB आ मा जाना दं? 306 आरो 657 जाना दं। 306 आरो 657 जाना दं। बे फर्मुलाजों बे फर्मुलाजों नाय एखे नंगौना नङा? अके, बुजिबायना? That means जोङो बे फर्मुलाखौ बाहायनानै नैबेखौ लिरनो हादों। क्लियार जाबाय? बे फर्मुला मदै जों बेबायदि लिरनो हायो। अके, स' जोंखौ मा सोंदों? जोंखौ नैबेखिनिखौ नैबेखौ सोंदों। नैबेखौ नाय नोङो नै LCM 306 657 खौ सोंदों नङा होमबा? होमब्ला जों जायखौ सोंदों बेखौल' बाव लाखिनोसै, जायखौ सोङाखै
बेखौ जों फिन ज्राब बैथिं गारनोसै स' LCM 306 657 खौ बिथिं लाखिबाय बियो बैथिं गारहरनाय लोगो लोगो रानग्रा जाहैबाय डेट इज डिभिजर जाहैसिगोन बियो गोसोआव लाखि बिथिं 306 आरो 657 थाबाय I think everything is clear स' नाय जों बेखौ दिहुननांगौ स' बिसोर मोननैजों जों माल्टिप्लाइ खालामसै बेसे मोनो स' बिसोर मोननैजों माल्टिप्लाइ खालामबा जोङो मा मोनो 201042 मोनो नोंसोरबो माल्टिप्लाइ खालामना नाय सानजाबना नाय होमबानो मिथिगोन दानिया HCF 306 and 657 बेसे होनाय दंखायो नै 9 होनाय दंखायो अलरेडि अके 9 होनाय दंना गैखायामोन 9 होनाय दंखायोमोन ना जोंहा नै बे 9 खौ नैबाव पुट खालामफैदो फज'फैदो होमबानो नोंहा बास जाबाय बहाय मानो 9 फज'नो हाखो मानो होनोबा जोंहा HCF 306 आरो 657 नि भेलुआ बेसां 9 क्लियार जाबाय स' नायदो डिवाइड खालामबानो जोङो एन्सारखौ मोनबाय बेजों बेखौ डिवाइड खालामसै जोङो बेसे मोनो जों साइडआव डिवाइड खालामगोन स' जों बेखौ बेजों डिवाइड खालामबा 22338 मोनो नोंसोरबो डिवाइड खालामना नाय बेनो जाबाय LCM अके स' माबायदि मोनदों भिडिअखौ नायनानै बुजिदोंना बुजियाखै नोंसोरलाय कमेन्ट खालामनांगौ बुजियाखैब्लाबो बुजिदोंबाथ' बुजिबाय लाइक खालाम भिडिअखौ आरो बुजियाखैब्ला कमेन्ट खालामनानै सोंहर बुजायबावलै सार होननानै अके स' उननि भिडिअ लोगो मोनगोन होननानै आसा खालामबाय आसा खालामो आंनि बे भिडिअखौ नोंथांमोना नायनानै बुजिबाय उननि भिडिअ लोगो मोनगोन चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो हिट द बेल आइकन थेंक इउ स' माच